खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बर' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय थाबावबाय। दिनैहाय जोङो आसाम टेट 2021 नि थाखाय इनभाइरनमेन्टेल स्टाडिसनि थाखाय जोङो मोनसे गोदान टपिकनि सायाव जोङो सोलोंगोन। दिनैहाय जोङो इनभाइरनमेन्टेल स्टाडिस आबहावा फरायसंनिफ्राय जोङो नेशनेल पार्कनि जोङो MCQ सोलोंगोन। नेशनेल पार्क एबा हायुङारि पार्कनि बे नेशनेल पार्कनिफ्रायबो जोंना जानो गोनां आनजादाव मोनसे नङा मोनसे जोंहा कुइसना जानो हागौ। बेनिखायनो जोङो नेशनेल पार्कनि सोमोन्दैबो जों मिथिनांगोन। बेखौ जोङो सोलोंगोन। बेजों लोगोसे जोङो MCQबो लाफागोन। लोगोसे प्लास जोङो 2012 आव फैनाय इनभाइरनमेन्टेल स्टाडिसनि जोङो कुइसनखौबो जोङो रिभिसन खालामगोन आरो। अब्ला फैदो जोङो भिडिअखौ फारि फारि जागायलांसै। गिबियावनो जोङो नेशनेल पार्कनि सोमोन्दै जोङो मोनथिग्रोनोसै। अब्ला फैदो जोङो नेशनेल पार्कखौ नायनोसै आरो बेजों रिलेटेड जानाय माखासे MCQखौ जोङो नायनानै लाग्रोनोसै। भिडिअखौ जागायनायनि सिगां आं नोंथांमोनखौ खावलायनो सानो, जुदि बे भिडिअआव आंनि कालेक्सन खालामनाया माबाफोर मिस्टेक जादोंबा एबा गोरोन्थि जादोंब्ला नोंथांमोना बे गोरोन्थिखौ कमेन्ट बक्सआव लिरनानै खिथा हरगोनखौ आं मिजिंथिबाय। अब्ला फैदो जों जागायनोसै। जों गिबियाव फैबाय नेशनेल पार्क एन्ड वाइल्ड लाइफ सेन्चुरिज इन आसाम। आसामाव थानाय जोंना हायुङारि पार्कफोर एबा नेशनेल पार्क आरो हाग्राबारिफोरनि सोमोन्दै जोङो बेयाव सावरायगोन। बेयाव आङो नोंथांमोननो फरायना खिन्थानो नै बेयाव लिरदों जोंना आसाम नाव हेज दा थार्ड मस्ट नेशनेल पार्क। आसामाव बेसेबां दङ? गासै थार्ड मस्ट नेशनेल पार्क। ओमफ्राय हाइस्टआ जाहैबाय बबाव मध्य प्रदेशआव दङ। मध्य प्रदेशआव बेसेबां 12टा नेशनेल पार्क दङ एन्ड 9 इन आन्दामान निकबर। आन्दामान निकबर आइसलेण्डआव जोंना बेसेबां दं? 9टा नेशनेल पार्क दं। अब्ला जोंना आसामाव बेसेबां दं? आसामा थार्ड पजिशनाव। आसामाव जोंना गासै टटेल बेसेबां दं? 7टा नेशनेल पार्क। आसाम नाव हेज टटेल 7 नेशनेल पार्क एन्ड 16 वाइल्ड लाइफ सेन्चुरिज। नै दा आसामाव जोंना बेसेबां दङ? 7टा नेशनेल पार्क दं आरो लोगोसे हाग्राबारिया 16टा दङ आरोखि। जों दा बेयाव 7टा नेशनेल पार्कनि सोमोन्दै सावरायनोसै। होमबा फैदो बे 7टा एबा 7टा नेशनेल पार्कफ्रा जोंना मा जायो? एक नम्बराव दङ काजिरङा नेशनेल पार्क। बेना लकेसना बबे बबे जिल्लायाव गोग्लैयो? काजिरङा नेशनेल पार्कआ गलाघाट, नगाव, सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बे काजिरङा नेशनेल पार्कआ। 2 नम्बराव दङ मानास नेशनेल पार्क। बेना लकेसना चिरां आरो बाक्सायाव गोग्लैयो। एन्ड 3 नम्बराव दङ अरां नेशनेल पार्क। लकेसना बेना उदालगुरि आरो सनितपुराव जिल्लायाव गोग्लैयो। एन्ड नामेरि नेशनेल पार्कआ बेना लकेसना दं सनितपुर डिस्ट्रिक्टआव गोग्लैयो बेयो। एन्ड नेक्स्टआव 5 नम्बराव दङ डिब्रु सैख'वा नेशनेल पार्क। लकेसना बेना बबाव? डिब्रुगड़ आरो तिनिसुकियाव गोग्लैयो बेयो। नेक्स्ट 6 नम्बराव दङ रायमना नेशनेल पार्क। रायमना नेशनेल पार्कआ दाख्लै बावैसो गोदानै जोनोम मोननाय। बेयो बबाव दङ? क'क्राझाराव दङ बेयो। माब्ला डिक्लेयार खालामजादोंमोन आसाम सरकारजों? 5 जुन 2021 आव। बे डेटखौ गोसोआव लाबानो जाबाय, बे कुइसन जाथाव। एन्ड बेजों लोगोसे बिनि माखासे दिन उनावहाय जोंना आसाम सरकारजों गोदान नेशनेल पार्क हिसाबै डिक्लेयार खालामजादोंमोन। बे जाहैबाय दिहिं पाटकाई नेशनेल पार्क। मा? दिहिं पाटकाई नेशनेल पार्क। बेयो बबे जिल्लायाव दं? डिब्रुगड़ एन्ड तिनिसुकिया जिल्लायाव। बेयो माब्ला डिक्लेयार खालामजादोंमोन? आसाम गभर्नमेन्टजों 9 जुन 2021 आव। होमबा बे बोसोराव जोंना गासै मोननै नेशनेल पार्क डिक्लेयार खालामजादोंमोन। बेखौ गोसोआव लाबानो जाबाय। मा? रायमना नेशनेल पार्क 6 नम्बराव। ओमफ्राय 7 नम्बराव मा? दिहिं पाटकाई नेशनेल पार्क। बबे बबे जिल्लायाव दं? बेयाव होखानाय थाबाय। नोंथांमोना बेखौ नायनानै गोसोआव लाबानो जाबाय। दा जों बे 7टा नेशनेल पार्कनि गेजेराव जों माखासे MCQ कुइसन जायो। बे MCQ कुइसनखौ जोङो बेयाव नायनोसै फारि फारि। मा फैदो? बेयाव आसाम नेशनेल पार्क अबजेक्टिभ टाइप कुइसन फर कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय बेयाव जोङो बेयाव टेट आनजादावबो बेनिफ्राय जोंनाव कुइसन जाथाव। बेनिखायनो जों बेखौबो बेयाव कभार खालामनाय जादों आरोखि। होमबा 1 नाम्बाराव नायदो हाउ मेनि नेशनेल पार्क आर देयार इन आसाम? बेसेबां दंमोन जोंना नेशनेल पार्क आसामाव? 7टा ना 6टा ना मोनबा ना 8टा? होमबा जोंना नेशनेल पार्कआ गासै बेसेबां दं? गोदानै मोननै जानायजों टटेल 7 जाबाय दा। टटेल 7टा नेशनेल पार्क। एन्ड नाम्बार 2 आव दं व्हाट इज दा टटेल एरिया अफ काजिरङा नेशनेल पार्क? बेना टटेल एरियाया जोंना काजिरङा नेशनेल पार्कआव बबे जागोन? होमबा बेखौबो गोसोआव ला 430 स्कुवेर किल'मिटार। नाम्बार 3 आव दं कुइसना which one wildlife sanctuary is declared as the 6th national park in Assam? 6 national park in Assam declare खालामजानाया जोंना बबेमोन? रायमनामोन, जाय क'क्राझाराव दङ। रायमना नेशनेल पार्क। And next 4 number कुइसनाव दं
which one wildlife sanctuary is declared as the 7th national park of Assam जोंना 7 नम्बराव अबे दंमोन दिहिं फातखाय जाय जोंना सिगाङाव सावरायखादोंमोन डिब्रुगड़ आरो तिनिसुकिया जिल्लायाव दं होननानै दा नेक्स्ट कुइसनाव फैबाय 5 नम्बराव when did Raimona Park officially declare as the 6th national park in Assam माला declare खालामजायोमोन रायमनाया जोंना 5 जुन 2021 आव बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मुलुगनां आबहावा सानाव बेखौ declare खालामदोंमोन 5 जुन 2021 दा नेक्स्ट कुइसन 6 नम्बराव दं when did दिहिं फातखाय officially declare as the 7th national park बेखौबो माला declare खालामामोन जोंना बेखौ खालामदोंमोन 9 जुन 2021 बे मोननै डेटखौ गोसोआव लाबानो जाबाय 7 नम्बराव दं where रायमना नेशनेल पार्क इज लकेटेड इन आसाम आसामनि बबे जायगायाव दङ जोंना रायमना नेशनेल पार्कआ क'क्राझार डिस्ट्रिक्टआव दा 8 नम्बराव कुइसन in India what is the rank of Assam in number of national park इन्डियानि मादाव जोंहा इन्डियायाव गासै नेशनेल पार्कआ जोंना भारतआव बेसेबां दंमोन टटेल 52 ता नेशनेल पार्क दङ जोंना इन्डियायाव अल ओभार इन्डिया बेसेबां टटेल 52 ता दं बे 52 तानि मादाव जोंना आसामा बेसेबां रेंकआव दङ होनबा आसामा 3rd रेंकआव दङ 3 नम्बर रेंकआव नेक्स्ट 9 नम्बराव फैदो रायमना नेशनेल पार्क इज फेमास फर व्हाट रायमना नेशनेल पार्कआ मानि थाखाय मुंदांखा बेहाय जोंहा मा मोनो होनदों गल्डेन लांगुर सना गाबनि मा बेयाव मोख्रा एबा गल्डेन लांगुर मोनो होननानै बुंनाय जादों बेनि थाखायनो बे फेमास दाना 10 नम्बर कुइसनाव दं recently declared दिहिं फातखाय the 7th national park of Assam is located where अबाव दङ बियो जोंना अबाव दंमोन बियो दिहिं फातखाय नेशनेल पार्कआ जोंना डिब्रुगड़ एन्ड तिनिसुकिया जिल्लायाव गोग्लैयो बियो दाना 11 नम्बर कुइसनाव दङ टटेल नाम्बार अफ नेशनेल पार्क एन्ड वाइल्ड लाइफ सेंचुरी इन आसाम इज आसामाव बेसेबां नेशनेल पार्क आरो टटेल वाइल्ड लाइफ सेंचुरीज दं बा जोंना दंमोन एयाव 7 नेशनेल पार्क एन्ड 16 वाइल्ड लाइफ सेंचुरीज बियाव दङ 5 नेशनेल पार्क एन्ड 18 वाइल्ड लाइफ सेंचुरीज सियाव दङ 7 नेशनेल पार्क एन्ड 17 वाइल्ड लाइफ सेंचुरीज डियाव दङ 6 नेशनेल पार्क एन्ड 18 वाइल्ड लाइफ सेंचुरीज होनबा बेना कारेक्ट एन्सारा जोंना अपसन ए बेसेबां दंमोन 7 नेशनेल पार्क एन्ड 16 वाइल्ड लाइफ सेंचुरीज दंमोन जोंना दासान्दि आसामाव दाना 12 नम्बर कुइसनाव अंडर व्हिच फरेस्ट डिविजन रायमना नेशनेल पार्क इज लकेटेड बबे फरेस्ट डिविजननि आन्दाराव दङ जोंना रायमना नेशनेल पार्कआ कुसुगाव फरेस्ट डिविजन ना बिटिआर फरेस्ट डिविजन ना गसाइगाव फरेस्ट डिविजन ना नन अफ देम एन्सार अपसन ए इज द कारेक्ट एन्सार मा कुसुगाव फरेस्ट डिविजननि आन्दाराव रायमना नेशनेल पार्क गोदानै जाय डिक्लेयार खालामजादोंमोन बियो दङ नम्बर 13 आव दङ कुइसना व्हाट इज द टटेल एरिया अफ रायमना नेशनेल पार्क अफ आसाम आसामाव नि सिङाव थानाय बे रायमना नेशनेल पार्कनि टटेल एरिया बेसेबां होनबा एन्साराव दङ बेना 422 स्क्वायर किलोमीटर ना ऑप्शन नंबर बी बियो एन्ड नम्बर 14 आव दङ हाउ मेनी नेशनेल पार्क आर देयर इन द बिटिआर रिजन बिटिआर आव जोंना गासै मोनबेसे नेशनेल पार्क दङ होनबा 3 मोनथाम दङ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मा नोंथांमोना बेखौ मोनथिखाबाय जोंना बिटिआरनि सिङाव थानाया नेशनेल पार्कआ नैबे फार्स्ट लिस्टआव नायबा नोंसोर नुगोन नै मा दङ मानास नेशनेल पार्क दङ ओमफ्राय अरां नेशनेल पार्क दङ ओमफ्राय दा गोदानै दानाय रायमना नेशनेल पार्क दङ होमबा गासै जोंना बिटिआरआव बेसेबां दङ मोनथाम नेशनेल पार्क दङ नेक्स्ट कुइसन 15 नम्बर कुइसनाव फैबाय हाउ मेनी वाइल्ड लाइफ सेंचुरीज आर देयर इन बिटिआर दाना हाग्राबारि ओनसोला दा बेसेबां दंबावो जायखौ नेशनेल पार्क होननानै डिक्लेयार खालामथ'नाय जायाखै बेखौ जोङो मा हमनाय जायो वाइल्ड लाइफ सेंचुरीज हमनाय जायो बियो मोननै दंना मोनसे दंना मोनथाम दंना गैया होमबा एन्साराव दंना मोनसे दंबावो दाबो बर्नाली वाइल्ड लाइफ सेंचुरीज जाय अबाव दङ उदालगुरि डिस्ट्रिक्टनि आन्दाराव दङ बियो बेबो सानसे समाव जोंना नेशनेल पार्क मोनहैनो हागौ दा नेक्स्ट 16 नम्बर कुइसनाव होदों व्हिच अफ द फलोइंग इज द ओनलि टाइगार प्रोजेक्ट इन बिटिआर बबे मोनसेया जोंहा टाइगार प्रोजेक्ट बिटिआरआव बा अरां नेशनेल पार्क ना मानास नेशनेल पार्क ना काजिरङा नेशनेल पार्क ना रायमना नेशनेल पार्क करेक्ट एन्सार इज ऑप्शन बी मानास नेशनेल पार्क द नेक्स्ट क्वेश्चन इज दैट 17 नामा इन व्हिच डिस्ट्रिक्ट अफ बिटिआर इज बर्नाली वाइल्ड लाइफ सेंचुरी लोकेटेड बिटिआरआव बर्नाली वाइल्ड लाइफ सेंचुरीआ बबे जायगायाव होनबा क'क्राझार ना बाक्सा ना उदालगुरि ना चिरां जोंना एन्सारा बबावमोन उदालगुरि नेक्स्ट क्वेश्चन 18 नम्बराव होदों व्हाट इज द टोटल जिअग्राफिकल एरिया अफ अरां नेशनेल पार्कनि टोटल जिअग्राफिकल एरिया बेसेबांमोन जोंना बेनि ऑप्शन ए आव दङ ऑप्शन बी आवबो दङ ऑप्शन सी ऑप्शन डी जोंना कारेक्ट एन्सारा ऑप्शन डी 78.28 स्क्वायर किलोमीटर बियो
दाना 19 number question dong in which year Orang National Park of Assam was declared as Tiger Reserve Orang National Park ko mala Tiger Reserve nan declare खालामा जोंना बे जाहैबाय correct answer 2016 आव correct answer बेना option number A 2016 20 number question आव बुंदों how many tiger reserve are there in Assam आसामाव गासै बेसेबां tiger reserve दङ होमबा बेनि correct answer आ जाबाय option number 4 B आव दंमोन 3 C आव दङ 5 D आव दङ 2 होमबा बेनि correct answer आ option number 4 आ जागोन मा होमबा मानास नामेरि and काजिरङा आरो अरां बेयो दाना next question आव फैबाय 21 आव which national park is known as mini काजिरङा बबे नेशनेल पार्कखौ मिनि काजिरङा होननानै मिथियो आसामाव गासै टटेल 7टा नेशनेल पार्क जाबाय बे 7टा नेशनेल पार्कनि मादाव बबे मोनसेखौ मिनि काजिरङा होननानै बुङो बा एयाव दङ रायमना नेशनेल पार्क बियाव दङ अरां नेशनेल पार्क सियाव मानास नेशनेल पार्क एन्ड डियाव दिहिं पाटकाई नेशनेल पार्क होमबा कारेक्ट एन्सारा जोंना अपसन नाम्बार बी अरां नेशनेल पार्क बे अरां नेशनेल पार्कखौनो जोंना मा मिनि काजिरङा होननानै बुंनाय जायो दाना नेक्स्ट कुइसन फैबाय 22 number question in Assam a source of hot water spring is located at बबाव दङ बे source of hot water spring आ बबाव दं बा अरां नेशनेल पार्कआव दङ ना नाम्बर रिजार्भ फरेस्टआव दं ना मानास नेशनेल पार्कआव दं ना डियाव रायमना नेशनेल पार्कआव दं एन्सार अपसन नाम्बार बी नामर रिजार्भ फरेस्ट बेयाव दङ बे दाना Number 23 आव दङ कुइसना राजीव गान्धी अरां नेशनेल पार्क इज लकेटेड इन व्हिच डिस्ट्रिक्ट अफ अरां राजीव गान्धी अरां नेशनेल पार्कआ बबे जिल्लायाव दं होनबा एन्सार उदालगुरि एन्ड सनितपुर उदालगुरि आरो सनितपुराव थानाय बे अरां नेशनेल पार्कखौनो मा होननानै बुङो राजीव गान्धी नेशनेल अरां नेशनेल पार्क होननानै बुङो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नाम्बार 24 कुइसनाव दङ इन व्हिच इयार काजिरङा वाज डिक्लेयार्ड एज नेशनेल पार्क काजिरङाखौ मा इयाराव जोंहा मा मायथाइयाव जोंहा नेशनेल पार्क होननानै डिक्लेयार खालामदोंमोन होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जागोन 1974 अपसन नाम्बार ए नेक्स्ट कुइसनाव दङ 25 कुइसनाव which national park is also known as Royal National Park बबे नेशनेल पार्कखौ रयेल नेशनेल पार्क होननानै मोनथियो जोङो मानास नेशनेल पार्कखौ ना काजिरङा नेशनेल पार्कखौ ना अरां नेशनेल पार्कखौ ना रायमना नेशनेल पार्कखौ होमबा एन्सारा बेयाव जागोन मानास नेशनेल पार्क अपसन नाम्बार ए बेखौबो गोसोआव ला बबेखौ जोङो रयेल नेशनेल पार्क होननानै मोनथियो होनबा मानास नेशनेल पार्कखौ नाम्बार 26 कुइसनाव which of the following is not a tiger reserve in Assam बबेयाव गाहायाव होनाय बबे मोनसेया टाइगार रिजार्भ खालामनाय नङा मानास नेशनेल पार्क एन्ड नामेरि नेशनेल पार्क काजिरङा नेशनेल पार्क एन्ड पबितरा वाइल्ड लाइफ सेन्चुरिज होनबा बेनि कारेक्ट एन्सारा अपसन नाम्बार सी पबितरा वाइल्ड लाइफ सेन्चुरिज अब्ला बेखिनियानो जोंना नेशनेल पार्कनि सिङाव थानाय माखासे एमसिकिउ कुइसनफोर नोंथांमोना बेखौ मोजाङै नायब्लानो बेनिफ्राय आनजादाव फैयोब्ला नोंथांमोनखौ हागोन होननानै आसा खालामबाय दानिया फैदो जोङो 2012 आव फैनाय माखासे इनभाइरमेन्टेल स्टाडिसनि कुइसनफोरखौ जों रिभिजन खालामगोन बेयाव जोङो जास्ट अनलि रिभिजनल' खालामगोन अब्ला फैदो नोंथांमोना भिडिअखौ फारि फारि नाय बेयाव जोङो 2012 आव फैखांनाय कुइसनखौ जोङो रिभिजन खालामसिगोन अब्ला फैदो जों कुइसनखौ फारि फारि नायलांसै एक नम्बर जोंना 61 कुइसननिफ्राय जागायदोंमोन इनभाइरमेन्टेल स्टाडिसआ 61 कुइसनाव दङ आदार नलिखौ साखोन सिखोनै लाखिनो जोंनो आदारनि गोनां जायो एआव दङ शर्करा हारिनि बियाव दं प्रटिन हारिनि सियाव बेजे हारिनि डियाव दं गुरै भर्डार हारिनि होमबा बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी बेजे हारिनि नेक्स्ट कुइसन 62 आव दंमोन मोसौ मैसोनि आदार हिसाबै गाहायनि बबेयो बयनिख्रुइबो साबसिन जायो एयाव दङ गुन्दै बियाव दङ गेहुनि सख्ला सियाव दं गोरान जिगाब डियाव दं इउरिया अब्ला बिनि कारेक्ट एन्सारा जागोन अपसन नाम्बार सी गोरान जिगाब नेक्स्ट कुइसन 63 आव दङ कुइसना गाहायाव लिरनाय बबे हानि गलायथाया बिफांनि थाखाय साबसिन जायो एयाव दङ आथा लहा आरो अन्थाइ सेरेब बियाव दङ बालासिया आरो अन्थाइ सेरेब सियाव बालासिया हिउमास आरो अन्थाइ सेरेब डियाव दं बालासिया हिउमास आरो आथा लहा होमबा बेनि फिननाया जाबाय अपसन नाम्बार डी बालासिया हिउमास आरो आथा लहा बे कारेक्ट एन्सार दाना नेक्स्ट कुइसनाव फैदो 64 नाम्बार कुइसनाव दङ गाहायनि बबे रोखोमनि जिबसामा खाममोन नङा माबायाव अपसनाव दं केरासिन बियाव दं डिजेल सियाव दं पेट्रल डियाव दं जेब डिजेल बा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अपसन नाम्बार डी जेब डिजेल नेक्स्ट कुइसन 65 दङ जिबफोरनि अनजिमा
रोखोम आरो गुबुनथिखौ बुजायनो थाखाय बाहायनाय सोदोब एबा सोदोब हानजाया जादों एयाव दं लाइफां गुबुनथि जिब गुबुनथि जेट गुबुनथि आबहावा खान्थि गुबुनथि अब्ला बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नाम्बार सि जिब गुबुनथि नेक्स्ट कुइसन 66 नाम्बार कुइसन सोर पदार्थ एबा मुवानि बिबाङा खमायब्ला मा जायो सोर एबा मुवानि बिबाङा खमायब्ला मा जायो थै गैयि खाना थैयाव सेनि थै नारसिनथाय अब्ला बेनि कारेक्ट एन्सारा फिननाय ए थै गैयि नेक्स्ट कुइसन सना गाबनि मोख्राया लांदां जायगा हारिनि जुनार होनबा सना गाबनि मोख्राया जोंना मा जायो गोमोरलांनाय ना खैफोदाव गोग्लैनाय ना बयजोंबो मिथिजानाय गोनांथि थानाय बा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बि खैफोदाव गोग्लैनाय नेक्स्ट 68 नाम्बार कुइसन गाहायनि बबेखौ मिथिंगानि बिख्लो बुंनाय जायो होमबा बेयाव बेहेरबारि दैमा गांसो फोथार लैथोमा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार ए बेहेरबारि नेक्स्ट कुइसन 69 आव बायजो थावनियारि संरैखानि बिदिन्थिया जादों एआव दं लाइफां बारि बियाव दं जुनारसालि सियाव जैन बेंक डियाव दं गोजौनि गासैबो अब्ला बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बि जुनारसालि नेक्स्ट कुइसन 70 नाम्बाराव दङ दैनि गोग्गोथि रैखानि थांखियै दानाय आयना जाबाय मा बेयो 1970 ना 1971 नाव 1973 ना 1974 कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार टी 1974 नेक्स्ट 71 कुइसन नामदाफाया जाबाय सा सानजा भारतनि मोनसे बिथांखि होमबा नामदाफाया जाबाय सोरनि बिथांखि बियो मैदेरनि बिथांखि होमबा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार ए मैदेर दाना नेक्स्ट कुइसन 72 आव दङ न'खरनि जाबोर जाथोरनिफ्राय खानस्रि हासार बानायनायाव हेफाजाब होयो भाइरास जानाय एम्फौ एनलाया रोखोमसे आसथाम गोनां खानस्रि हारिनि जिबिया ना बेक्टेरियाया बा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार सि रोखोमसे आसथाम गोनां खानस्रि हारिनि जिबा नेक्स्ट कुइसनाव दङ 73 नाम्बार कुइसनाव भारतनि आबहावा सोमोन्दै आयेनफोरनि गेजेराव गाहायनि मुंख'नाय बबे आयेनखौ गिबियाव बाहायनाय जादोंमोन होनबा जोङो हाग्रा जुनार रैखाथिनि आयेनखौ बाहायदोंमोन होनबा बेनि कारेक्ट एन्सारा अप्शन नाम्बार बि दा नेक्स्ट कुइसन 74 नाम्बार कुइसन हारिमु आरो दोरोङा गाहायनि बबे आयदायाव बिहोमा होयो समाजारि गोरोन्थि बुजिलायनायाव ना समाजारि आसारखान्थि आरो सिनायथियाव ना आखलारि गोग्लैसोनायाव ना रांखान्थियारि जिउआव हेंथा होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बि समाजारि आसारखान्थि आरो सिनायथि नेक्स्ट कुइसन 75 नाम्बार कुइसन सिबक' सोमावसारनायनि लोगोआव लोब्बा थानाय गाहाय मुंख'नाय सोर सुबुंनो 2019 मायथाइनि पद्म भीषण बान्था होनाय जादोंमोन अपसनाव ए दं गौरी देवीनो अमृता देवीनो सुन्दरलाल बुहुगुनानो एन्ड चन्डी प्रसाद पाठनो होमबा बेनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार सि चन्द्रलाल बुहुगुना बेनो होदोंमोन नेक्स्ट कुइसनाव फैबाय 76 आव गाहायनि बबेयो जिबारि जाहोननि सिङाव दिहुनथाय ना मोनजाग्रा ना जाजाग्रा ना गोजौनि गासैबो कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार टी गोजौनि गासैबो नेक्स्ट कुइसन 77 आव दं जिब दैदेननायनि मानथाखो दिहुननायाव गाहायनि बबे आयदानि गोनांथिया बयनिख्रुइबो बांसिन रांखान्थियारिनि गोनांथि ना सोलोंथाइ ना मेलेमारि जौगानायनि साधोन आरो रांखान्थियारि ना मोजां समाजारि आबहावा आरो रांखान्थियारि गोख्रोंथि कारेक्ट एन्सारा बेनो जाबाय अप्शन नाम्बार बि सोलोंथाइनि गोनांथि नेक्स्ट मुलुग आबहावा सानखौ माब्ला फालिनाय जायो मुलुग आबहावा सानखौ जोंना 25 डिसेम्बराव ना 20 सेप्तेम्बराव ना 9 जुलाइआव ना 5 जुनाव होमबा जोङो मुलुगनां आबहावा सानखौ 5 जुनाव फालिनाय जायो होमबा अप्शन नाम्बार डि आ बेनि कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसनाव फैबाय 79 गाहायाव मुंख'नाय माबे मोनथाम थादेरसाया गैयाब्ला बुहुमाव जिब थांनाया जाथावना नङा होमबा बबे थादेरसाया बे अप्शन नाम्बार ए आ बेनि कारेक्ट एन्सार बार दै आरो हा नेक्स्ट कुइसनाव फैबाय 80 नाम्बार कुइसनाव बबेबा मोनसे ओनसोलाव खम समनि थाखाय थानाय सान्दुं अखा बिदुं बार बायदिनि थासारिखौ बुंनाय जायो बारहावा ना बोथोर ना मिथिंगायारि अबस्था ना भुमखौरां अबस्था कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बि बोथोर दाना नेक्स्ट कुइसनाव फैबाय मा मायथाइयाव आबहावायारि रैखाथि आयेन बाहायनाय जादोंमोन 1984 ना 1986 ना 1988 ना 1981 कारेक्ट एन्सारा बेनो जाबाय 1986 मायथाइयाव अप्शन नाम्बार बि इज द कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसन आसामाव आबहावायारि सोमोन्दै गाहाय जेंनाया जादों दैबाना ना हाम जामख'नाय ना हाग्रामा फोजोबस्रांनाय ना गोजौनि गासैबो होमबा बेनि कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार डि गोजौनि गासैबो नेक्स्ट 83 कुइसन आथिखाल समाव बारमण्डलाव गाहायनि बबे रोखोमनि गेसनि बांद्राय थाथाया बार गुबुंनायखौ ककारमा थासारियाव लांना थांदों मा अक्सिजेन ना नाइट्रजेन ना कार्बन डाइ अक्साइड ना अजन बा बेनि कारेक्ट एन्सार जागोन अप्शन नाम्बार सि कार्बन डाइ अक्साइड
नेक्स्ट कुइसन सोमखोरनो गोहोमथिनि गिबि जाहोना जादों दै गुबुंलेनाय ना बार गुबुंलेनाय ना हा गुबुंलेनाय ना आबहावायारि गुबुंलेनाय कारेक्ट एन्सारा जागोन अप्शन नाम्बार बी बार गुबुंनायनि थाखाय नेक्स्ट कुइसन 85 दं गाहायाव मुंख'नाय बबे जाहोना जोंनि गुबुंलेनायनि गुबै जाहोन होननानै सानजायो सुबुं अनजिमा बेरफुसारनाय ना हाग्रामा जोबस्रांनाय दारिमिनारि जौगानाय बांद्राय रासायनारि एम्फौ बुथारग्रा मुलि बाहायनाय बा कारेक्ट एन्सारा जाबाय अप्शन नाम्बार बी हाग्रामा फोजोबस्रांनायनि थाखाय नेक्स्ट कुइसनाव दङ जिब देहानि गासैबो जिब रासायनिक बिजाथायाव गोनां जायो बारनि ना दैनि ना आदारनि ना गोजौनि गासैबो माबे जाबाय अप्शन नाम्बार बी दै नेक्स्ट कुइसन फैबाय गुबुंले दैया गोसारहोनो हानाय मोनसे बेरामा जादों थै गैयै बेराम इनफ्लुएन्जा दन्दिस ना टाइफयड बा टाइफयडआ बेनि कारेक्ट एन्सार नेक्स्ट कुइसन 80 दङ बारमण्डलनि बबे थाखोआ साननि फान्थाव गाब सोरां रोदानिफ्राय बुहुमनि जिबखौ रैखा खालामो ट्रपस्फियार ना स्ट्रेटोस्फियार ना मेसोस्फियार ना थार्मोस्फियार बिनि कारेक्ट एन्सारा जाबाय स्ट्रेटोस्फियार अप्शन नाम्बार बी नेक्स्ट कुइसन फैबाय मानसिनि पुष्टि गैयैया मानि आंखालाव जानो हागौ आदार जिब थाजिम आदार शर्करा प्रटिन बा बिनि कारेक्ट एन्सार जाबाय अप्शन नाम्बार बी थाजिम आदार एबा समानथि आदारनि आंखालाव नेक्स्ट कुइसन दं गाहायनि बबेयो सेवना नङा माने सेवग्रा नङा गाहायनि बबे मोनसेया सेवग्रा नङा लेखा ना एम्फौ ना बेगे ना पलिथिन कारेक्ट एन्सारा होमबा अप्शन नाम्बार डि पलिथिन होमबा भिडिअ'आ बेखिनियावनो जोब्बाय नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा लाइक होदो एन्ड साबस्क्राइब खालामदो थेंक इउ